खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदास्रि मोसाहारि खुंगा जिस्निथि भेरगाव बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां आइजो जोलुर देरहासार बान्था 2024 आ दिनैनिफ्राय जागायबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव दखरा एबसु आरो भेरगाव रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशननि बानजायनायाव खुंगा जिस्निथि बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां आइजो जोलुर देरहासार बान्थाया दिनैनिफ्राय भेरगाव हायर सेकेन्डारि स्कुलनि गेलेग्रा थिलियाव जागायबाय। थारैनो हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय गावनि बेसेन गोसा जिउखौ बावसोमनाय भेरगाव दखरानि सिङाव गोग्लैनाय एनडिएफबि, बिएलटि आरो एबसु सोमावसारनायाव मुंख्लं जालांनायफोरखौ मान बावनायजों भेरगाव दखरा एबसु आरो भेरगाव रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशनआ बोसोरफ्रोमबो बे आइजो जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिखौ खुंबाय थानाय जायो। थिग बेबादिनो देग्लायबो भेरगाव दखरा एबसु आरो भेरगाव रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशनआ खुंगा जिस्निथि भेरगाव बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां आइजो जोलुर देरहासार बान्था 2024 खौ खुंदों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो गिबि हाबाफारि आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो भेरगाव दखरा एबसुनि आफादगिरि नगेन बर'आ। लोगोसे मुंख्लंफोरनो बिबार बावजेनो उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नलियास दैमारि आरो उदालगुरि जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि बाबुल बर'आ। आरो बे हाबाफारियावनो गिबि जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ। आरो बे हाबाफारियावनो बाहागो लाबावो भेरगाव जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि निर्मल बर', भेरगाव जिल्ला आइजो गांखंनि आफादगिरि लाबिथा कसारी आरो ओनसोलनि गोबां रायजो राजाफोर। भेरगाव ओनसोलनिफ्राय थांनाय गोलाव बोसोर बड'लेण्ड सोमावसारनायाव बाहागो लानानै गोबां सुबुं बाहाय मुंख्लं जालांदों आरो माखासेया रुंसारि जादों। बिथांमोनखौ सन्मान होनो थाखाय, बिथांमोनखौ मान होनो थाखाय भेरगाव आन्चलिक एबसु आरो भेरगाव रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशनआ बोसोरफ्रोमबो बेहाय जोलुर बादायलायनाय खुंदों आरो बेबो उमेन आइजोफोरनि जोलुर बादायलायनाय बे जोबोद बाख्नायथाव। जोङो जोंनि मुंख्लं जोहोलावजो बिथांमोनखौ जों अरायसम सिबिबाय थानांगौ। बिथांमोननि जिउ बावसोमनायनि थाखायनो दिनै जोंनि बड'लेण्ड ओनसोला नैबे थासारियाव सफैदों। दा बेखायनो जायखि दोलोआव थाया मानो, जायखि संगठनाव थाया मानो, जोंनि मुंख्लंफोरखौ जों सिबिनाया खम जानाङा। दा मुंख्लं सिबिनायनि माखासे राहा, माखासे स्कप जों लायो। दा थिग बिदिनो नैबे भेरगाव ओनसोलाव बे जोलुर बादायलायनायनि गेजेरजों भेरगाव ओनसोलनि मुंख्लं जोहोलावजो बिथांमोनखौ सिबिनाया जोबोद मोजां जादों। आरो भेरगाव ओनसोलनि गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरा जेरै राभा स्टुडेन्ट इउनियन, आसा बायदि बायदि आफादा बे जोलुर गेलेनायखौ बिथांमोना समर्थन खालामदों। बेबो मोनसे जोंनि खौसेथिनि मोनसे सिनायथि। आरो आङो दिनै जोंनि नैबे भेरगाव ओनसोलनि गासै रायजो राजा बिथांमोननो फोसावनानै जोबोद गोजोननाय मोनगोन जे बिटिआर ओनसोलनियाव जेसेबांखिनि जोंहा मुंख्लंफोरनि मुङाव जोलुर बादायलायनाय बा बायदि बायदि गेम बादायलायनाय जायो, बेखौ जोङो 5 लाख बोसोराव होनानै जोङो रांखान्थि अनसुंथाइ होनानै गेलेनायखौ खुंनाय जायो। थिग बिदिनो भेरगावनि बे मुंख्लंफोरनि मुङै होनाय जोलुर बादायलायनायावबो जों फैगोन बोसोरनिफ्राय 5 लाख रांखान्थि अनसुंथाइ होनानै बेखौ खुंनो थाखाय जों मददथि होनाय जागोन। जोंहा अलरेडि दंखायो जायफ्रा माने नेसनेल बा इन्टारनेसनेलाव गेलेनानै एवार्ड मोनो, बान्था मोनो बा मेडेल मोनो, बिथांमोननो जोंहा स्पर्ट्स डिपार्टमेन्टनिफ्राय इनसेन्टिभ केस एवार्ड दंखायो। बिथांमोननो जोंहा थिग गैया, थि खालामनाय जायाखै, नाथाय बोसोरै जोङो इनसेन्टिभ केस एवार्डखौ होनाय जायो। आरो जायफ्रा नेसनेल लेभेलाव बा इन्टारनेसनेल लेभेलाव गेलेनो थाखाय सायख'जायो, बिथांमोननो आंनि स्पर्ट्स डिपार्टमेन्टनिफ्राय नङाब्लाबो जायगानि एमएलए बा एमएलए बा मन्त्रि बिथांमोननि गेजेरजों बिथांमोना एसेब्लाबो रांखान्थि अनसुंथाइखौ होनाय जायो। नाथाय बे थोजासे नङा, थेवब्लाबो बेखिनि अनसुंथाइखौ जोंनिफ्राय होनाय जायो। दिनै जोंनि भेरगाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो भेरगाव रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशननि बानजायनायावहा जोङो
जि मार्टियारफोर दङ मुंख्लंफोर दङ बिथांमोननि मेम'रियाव जोङो नैबे आइजो जोलुर बादायलायनायखौ जोङो खुंगासिनो दङ दिनै फैयै फैयै 17 बोसोराव जोङो आगान सुरबाय आरो दिनै बे 17 बोसोरावहा जोङो गोबां जोंनि भारत हादरनि गोबां स्टेटनिफ्राय बिदि वमेन टीमफोरखौ लिंहरनाय जायो देग्लायबो जोङो बिहार कार्बि आंलं मिजोराम गोबां बिदि स्टेटनिफ्राय जोङो लिंहरनाय जादों आरो बेयाव गेलेफैदों जोंनि बेयाव बिखेखथाया जाबाय मा जे जोङो मुंख्लंफोर BLT एबसु NDP गासै बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव जायफोर बिर जोहोलावजोमोना सुप्रिम सेक्रिफाइस खालामलांबाय बिथांमोननि जिथु मेम'रि बेखौ फोथांना लाखिनायनि सार्थ'आवहा जोङो नैबे जोलुर बादायलायनायखौ खुंनाय जायो रायजो राजाफ्रा जथेस्थ' गोजोननाय मोनो जोंनि उद्देश्यआ जाबाय मा जिहेतु नैबे मुंख्लंफोरनि जिथु जातिनि प्रति जिथु जोंनि हादरनि प्रति जिथु बिहोमा बेखौ जों मालाबाबो गारनो हाया बावगारनो हाया बिथांमोनखौ जोङो फाइनेन्सियेलियानो होन माबायानो होन जों जथेस्थ' माने हेल्प खालामनो हायाखैबाबो बिथांमोननि जिथु बिहोमा बिथांमोननि जिथु सान्थौ सानस्रि मुंख्लंफोरनि बेखौ जोङो फोथांनो लाखिनो थाखाय बिसोर बिथांमोनखौ माने गोसोखांनो थाखाय जोङो अरायसम बिसोरखौ बावालासिनो बावगारालासिनो बिथांमोनखौ बावबाय थानो थाखाय जोङो नैबे मेम'रियेल ट्रफिखौ जोङो खुंनाय जायो आरो बिनि अल BTRआव बेनो फार्स्ट खेला जे जोङो आइजोफोरजों जि जोलुर बादायलायनाय BTRआव जोंनो माने फार्स्ट खुंनाय जादों गोबां जायगायाव दिनै हौवासाफोरनिल' खेला खालामो दिनै नोंथांमोननि बे भेरगावआव दिनै आइजोफोरनिखौल' खेला खालामदों जों सानदों बेनो मोनसे मुंख्लंफोरनि जि माबा बेखौ बासायना लाखिनायनि उनावबो जोङो मोनसे सिन्था खालामदों मा आइजो माहारिखौ समान समानै जोङो आवगायलांनायनि लांहोनायनि मोनसे उद्देश्य जोङो दङ लक्ष्य मोनसे दङ आरो बिथांमोननि जिथु महिलाफोरनि जिथु आइजोफोरनि जिथु प्रतिभा बेखौ बिखा खालामनो थाखाय जोङो नैबे खेलाखौ होनाय जादों आरो बे हिसाबै जोंनि ओनसोलाव जथेस्थ' माने आइजोनि जोलुर माने जोलुर टीम फुटबल टीम बिदि क्रिएट जादों जों जोबोद गोजोननाय मोन्दों रायजोफ्राबो जथेस्थ' गोजोननाय मोन्दों जे नैबे सारा BTRनि मादाव जोंनि भेरगावआवनो बे आइजो जोलुर बादायलायनायखौ रायजोफ्रा जथेस्थ' गोजोननाय मोन्दों आइजो जोलुर गेलेनाय बादायलायनाया जोङो नैबे फार्स्ट राउन्डफोराव जोङो टिकेटनि बेब'स्था खालामनाय जायाखै फ्रि हगारनाय जादों सेमि फाइनालनिफ्राय जों टिकेटनि बेब'स्था खालामो 20 रुपिस दिनैहाय आइजो जोलुर गेलेनाय बादायलायनाय नोंथांमोना बोसोरफ्रोमबो खुंफोरबाय दिनै गभर्नमेन्टनिफ्राय माबायदि गभर्नमेन्टनिफ्राय बिदि फर्मेलि जेबो कन्ट्रिबिउसन मोनथ'वाखै देग्लाय जोङो एप्लाइ खालामनाय जादों गभर्नमेन्टनिफ्राय जिथु अनसुंथाइ बेखौ होगोन होननानै बुंदों चिफ सारा दाखालिबो फोसावना गालांदों आरो दा दिनै जिथु इन'ग्रेसन स्पिच जोंनि स्पर्ट्सनि जि EM दावबायसा बर' बिथाङाबो फोसावलांदों जे नेक्स्ट इयारनिफ्राय 5 लाख खरि जोंनो नैबे जोलुर बादायलायनायनि माबायाव होसिगोन